खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भारतनि गिबिसिन वन्दे भारत स्लिपार एक्सप्रेसआ कामाख्या स्टेशनसिम सौफैबाय कामाख्या स्टेशननिफ्राय हावड़ा स्टेशनसिम खारगोन फैगौ 17 जानुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बेखौ बेखेवनानै होगोन आरो बिथाङा बेखेवनाय लोगो लोगोनो कामाख्या स्टेशननिफ्राय लानानै हावड़ा स्टेशनसिम खारगोन जाय वन्दे भारत स्लिपार एक्सप्रेसखौ गोबां आधुनिक डिजाइनजों बानायनाय जादों जेरै कोच डिजाइननिफ्राय लानानै सीट कम्फर्टखौ आधुनिक बा मडार्न डिजाइनजों बानायनाय जादों जेरै गोजौनि सीटआव थांनो थाखाय जि गाखोग्रा बेखौबो गोदान महर होनाय जादों बेनि अनगायैबो मोनसे सुइच सेरोबानो ट्रेननि मेनेजार बा लक' पाइलटजोंबो सावरायहरनो हानायनि खाबु दङ बेनि अनगायैबो जानाय लोंनायनि बेलायावबो ट्रेना जेब्ला आसामनिफ्राय खारजेनगोन अब्ला आसामनि जानाय लोंनाय मोनगोन आरो ट्रेना जेब्ला हावड़ानिफ्राय आसामसिम खारबोगोन अब्ला सोनाब बंगनि जानाय लोंनायखौ मोननो हागोन गासै मोनजिद' डाब्बा थागोन मोनजिद' डाब्बानि मादाव मोनजिसे थार्ड एसि मोनब्रै सेकेन्ड एसि आरो मोनसे फार्स्ट एसि जाय फार्स्ट एसिनि टिकेटनि बेसेना फ्राय 3,600 जागोन सेकेन्ड एसिनिया फ्राय 3,000 जागोन आरो थार्ड एसिनिया फ्राय 2,300 रां जागोन थारैनो थांनाय बिटिसि सोरखारनि समाव दाय गैयै सुबुंफोरखौबो फान्दायनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय आरो गावथारनाय जादोंमोन नामा थांनाय बिटिसि सोरखारनि समाव दायाव गोग्लैनाय बिक्रम दैमारि दावराव देख्रेब नार्जारि आरो हितेश बसुमतारी बिथांमोनहा फिन क'क्राझार सेसन कर्टआव हियारिंनि थाखाय नुजाथिफैदों जेराव बिथांमोननि हियारिंआ मैयानि सानाव जानानै थांनाय 2023 मायथाइयावनो दायाव गोग्लैनाय बे केसआव दिनैसिम केस होग्रायानो कर्टआव खेबसेबो नुजाथिफैयाखै होननानै फोरमायथियो उखिला साखियाबो नुजाथिफैफेराखैमोन नाथाय मैयानि सानाव नुजाथिफैदों मुङा दिपेन नार्जारि होननानै फोरमायथियो आरो हाथियारखौ हाग्रानिफ्रायसो मोन्दोंमोन होननानै बिजिरसालियाव साखिया फोरमायथिदों होननानै फोरमायथियो आरो बे केसआ बेबायदिनो जोबलांगोन केसआ जेबो नङा होननानै फोरमायथियो ओजोंहाय हियारिंआव बाहागो लानानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंथियोदि बियो प्रमद बर' दैदेननायनि समाव मोननाय मोजां अलंखारमोन बे बैसोआवबो गेदेर दायाव जाबसिननानै बा गेदेर दाय फानफ्रेनानै 91 सान जोबथेसालियाव दोनदोंमोन बे जोंनि थाखाय मोजांसो मानोना रायजो राजाफ्रा नुदों माबोरै दायाव फानफ्रेदों आरो बेल' नङा दाय गैयै गुबुन गुबुन सुबुंफोरखौबो दायाव खोख्लैदों नङै मानसिफोरखौ दंफां सिखावनानै गावथारदों जोंसारजनक मोनखौ NLFB ULB होननानै गावथारदों न' लुनो थाखाय दंफां थुख्रासे लायनाय हेमन्त नार्जारिखौ गावथारदों बेबायदिनो गोबांखौ हाराहास्ति इनाय खालामदोंमोन होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारिया जाय एसपिनि दैदेननायाव जोंखौ एरेस्ट खालामनाय जादोंमन बे एसपिआनो बुंदोंमोन मावनो नाङै खामानिखौबो राजखान्थिनि थाखाय मावनो गोनां जाबाय होननानै बेखौ फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारि ओजोंहाय बे समाव UPPL राजखान्थि दोलोजों थानाय हितेश बसुमतारी बिथाङाबो फोरमायथियोदि हाथियारफोरखौ हाग्रानिफ्रायसो मोननाय जादोंमोन होननानै साखिया बिजिरसालियाव फोरमायथिदों बेजोंनो फोरमान जायो राजखान्थि सोलो बाहायनानैसो जोबथेसालियाव दैथायहरनाय जादोंमोन होननानै फोरमायथियो हितेश बसुमतारी बिथाङाबो आजिरा मोननायनि उनाव सासे प्रिन्सिपाला दानफायाव 2,000 बा 2,500 रां मोनोबा नखर संसारखौ माबोरैहाय सालायगोन बे गिख्रंथाव थासारिखौ लानानै गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों NPS आरो UPSनि सोलायै OPSखौ फिन लाबोफिननांगौनि थाखाय क'क्राझाराव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों क'क्राझार सोहोरनि महात्मा गान्धी गथ'सा पार्कनि लांगोनायाव दुलाराय आसाम कर्मचारी परिषदनि बानजायनायाव बा बिथोनाव फोरोंगिरि मावफारिया आफाद NMOPSनि गोख्रों धरना होनाय हाबाफारि लादों क'क्राझारनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायावबो OPS लाबोफिननांगौनि थाखाय गोख्रों धरना होनाय हाबाफारि लादों NPSआ मा बा NPSनि गेजेरजों आजिरा मोनोबा मा मुलाम्फा मोननो हायो बेनि सोमोन्दै रोखायै मिथिनो मोनाखैमोन नाथाय दा आजिरा मोननायनि उनाव मिथिनो हाबाय होननानै फोरमायथिदों NPSनि गेजेरजों रिटायार मोननायनि उनाव बा आजिरा मोनखांनायनि उनाव सासे प्रिन्सिपाला दानफायाव 2,000 बा 2,500 रांल' मोननो हादों अब्ला बेबायदिजों माबोरैहाय नखर संसारखौ सालायलांगोन होननानै सोंथि खालामो बेनिखायनो NPS आरो UPSखौ सोलायनानै फिन OPSखौ लाबोफिननांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा मानि थाखाय सरकारा NPS आरो UPSखौ लाबोदों मानो OPSखौ होफिननो हाया होननानैबो सोंथि खालामो मानोना 20-30 बोसोर सरकारनि जानानै साख्रि मावनायनि उनाव सासे प्रिन्सिपालानो आजिरा मोनखांनायनि उनाव दानफायाव 2,000 बा 2,500 रांल' मोनोबा अब्ला लाइफनि रैखाथिया बहा होननानैबो सोंथि खालामो बेनिखायनो NPSनि सोलायै
OPS बा अल पेन्सन स्किमखौ जाहाथे लाबोफिनो बेनि थाखाय गोख्रों दाबि खालामो आरो फैबाय थानाय 30 जानुवारियावबो फिन 2 घन्टा धरना होनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथि बिथांमोनहा गिख्रंथाव बास जाब्रबथाय बासआ 100 मिटार गाहायाव गोग्लैनानै बेलथायहैदों जायजों सा 14आ जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 52आ जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानाय सा 52नि मादाव माखासेया गाज्रिनो जोखोम जादों बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ हिमाचल प्रदेशआव जादों बे गिख्रंथाव बास जाब्रबथाया 100 मिटार गाहायाव बासआ गोग्लैनानै बेलथायहैनायनि थाखायनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों हिमाचल प्रदेशनि चिरमौर जिल्लानि सिङाव थानाय हरिपुर धार साखाथियाव जानो मोन्दों बे जाथाया बासआ सिमलानिफ्राय कुपि फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो बासआ गाहाय फारसे ओंखारख्लायनायाव बेलथायहैदों जायजों सा 6 जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 8 जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 52आ जोखोम जादों बेनि मादावबो गोबाङानो गाज्रि जोखोम जादों बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाखौ बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों आथिखालाव सुबुंफोरनि देहायाव बेराम जानायनि सिमा गैया थिग बेबायदिनो डक्टरनिबो आंखाल गैया गोबां डक्टर ओंखारबाय जोंनि गेजेराव नाथाय बेनि मादाव माखासेया नंखाय डक्टरबो ओंखारदों जायखौ हमदांनो गोब्राब जायो नाथाय माखासे जायगाफोराव नंखाय डक्टरफोरखौ हमनाया जाबोगासिनोबो दङ रायजोआव अब्लाबो नंखाय डक्टरफोरा जोबनानै थाङाखै जोंनि रायजोआव फिन आरोबाव धुपधारायाव नंखाय डक्टरखौ हमदों गवालपारा सयगाव बेफोर जायगाफ्राव सन्जीब बैद मुंनि सुबुङा गावखौ डक्टरनि सिनायथि होनानै खामानि मावबोदोंमोन बिथाङा गावखौ मेडिसिन स्पेशलिस्ट पेन स्पेशलिस्ट होननानै सिनायथि होनानै खामानिखौ मावबोदोंमोन आरो गावखौनो गल्ड मेडेलिस्ट होननानै सिनायथि होबोदोंमोन दा नंखाय डक्टर सन्जीब बैदखौ एरेस्ट खालामबाय सन्जीब बैदनि अनगायैबो धुबुरीयावबो नंखाय डक्टर BN सिंहखौ एरेस्ट खालामदों गावखौनो MD आरो जेनेरेल फिजिशियान होननानै सिनायथि होनानै खामानिखौ मावबोबाय थादोंमोन नाथाय दा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय गुवाहाटीनि खानापारायाव मैया एडिआरए 4th ग्रेडनि थिसनथाइ बिलाइ रानदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै 4369 बिजाथिफोरनो एडिआरए 4th ग्रेडनि थिसनथाइ बा एपइन्टमेन्ट लेटार गथायनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो दिनैनि सानाव एडिआरए 3rd ग्रेडनि एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायगोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेयाव बाहागो लानानै फोरमायथियोदि सिगांनि समाव गुबुन गुबुन बिफाना गुबुन गुबुन आनजादखौ खुङोमोन नाथाय दा एडिआरए नि गेजेरजों खेबसेयैनो ज' आनजादखौ खुंनायाव गोबां मुलाम्फा जादों होननानै फोरमायथियो मानो होननानै बुङोबा सिगांनि समाव गुबुन गुबुन बिफाना गुबुन गुबुन आनजाद खुंनायनि थाखाय आनजादा गुबुन गुबुन जायोमोन बेनि थाखाय गुबुन गुबुन फिस होनो गोनां जायोमोन आरो जायगायाबो बा थावनियाबो गुबुन गुबुन जायोमोन नाथाय दा एडिआरए नि गेजेरजों आनजाद खुंनायाव मोनसे जायगायावनो मोनसे फिस होनायनि गेजेरजोंनो मोनसे आनजादनि गेजेरजोंनो साख्रिखौ मोननो हायो होननानै फोरमायथियो आरो बेजों गरिब दुखुथियाफोरनि राङा गोबां रैखा जादों होननानै फोरमायथियो बिथाङा जिनाहारि खालामग्रा दुथांनि हेंथा आयेना जेरैबायदि साजा होनो नांगौमोन बेबायदि साजा होनायाव हयथ' फेलें जादों जानो हागौ जायनि थाखाय रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथाया खम जायाखै गोबां जिनाहारि खालामग्राखौ पुलिसा हमनानै जोबथेसालियावबो दैथायहरो नाथाय नांगौबायदि साजा होयैनि थाखाय दिनैसिम दुथांफोरा गियाखै जायनि थाखाय गले गले जिनाहारि खालामनाय जाथाय जादों जोंनि रायजोआव थांनाय साननैसो सिगांसो बिटिसिनि क'क्राझाराव सासे ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन आरो दा फिन जिनाहारि खालामनाय जाथाय जाबावबाय जोंनि रायजोआव सेङा बादगावनि नयागावआव जिनाहारि खालामनाय जाथाय जादों सासे 60 बोसोर बैसोनि दुथांनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों सासे सिख्लाया जायखौ लानानै गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों ओनसोलनि सुबुंफोरा दा रायजो राजाफोरनि गोख्रों दाबि खालामनायाव दुथां 60 बोसोर बैसोनि आलेप भुइया मुंनि मुसलमान सुबुंखौ खाबाय पुलिसा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों